I am going to Kilamapara. Hey, I am going to Kilamapara. बेसेबा गोबावनि उनाव बेसेबा बोसोरनि उनाव आं दिनै खिलामापारा गामियाव थांनोसै माने आंनि जोनोमगिरि गामियाव अय हय दा आं थांनोसै खिलामापारा गामियाव थुदो दानिया जांगिला बसुमतारी आंनि मैथास्रि एक्ट्रिसआ आंखौ नेगासिनो खोमा आं मिथिगौ मैथास्रि सना नों आंखौ गनायना लागोन होननानै मानोना नोंहा जिउआव रावबो गैया आंनि अनगा गथ' गथायबोथ' गैया बाजिसो आंनि अनगा सोरथो दङ आंखौथ' नोङो गनायना लाखानांगोन ना खुसि मोनदों आं दिनै बिराद खुसि मानो जाया आं दिनै खिलामापारा आंनि जोनोमगिरि गामियाव थांगोन बिनि सायाव आरो हिनजावाबोसो आंखौ नेबाय दं खोमा इंतजार का फल मीठा होता है मैथास्रि मीठा थुदो दानिया जांगिला एक्टर थुदो दानिया ट्रेनाव गाखोहैनोसै माने खुसिखौनो लाख'नो हायाखैलै आंबो बेसेबा बोसोरनि उनाव नुगोन दिनै न' नुगोन गामि नुगोन हिनजावखौ नुगोन रांखावरिखौ नुनाय मोनबा हामगौमोनलै मा खबरबा बिदिया ना जेलावनो दंबाय थायो जायखि जेलाव थाया मानो आंहा खिन्थु खारग'दों बेखौनो धन्यबाद बुंनांगोन आरो ना जांगिलाजों आरो सोरबा हागोन नामा पुलिसाबो हाया आबा सेलब्राय नोंखौ जोबोद गोसोखाङो मिथिगौ ना नों फन हरबाबो मानो रिसिभ खालामा आं मार्डारार नङाथ' आं बांबुलि आइखौ बुथाराखैथ' नों मानो बुजिया आबा आरो सोर लागायना होनाय नंखाय बाखाय खोथाफोरखौ नंगौ आं हाबा जानाया आं खारनाया सैथो थेवब्लाबोथ' आं आइ बांबुलिखौ बुथारनाया सैथो नङाना नों आंखौ मार्डारार होननानै गिनानै खारबाय आबा आं नोंखौ मानो बुथारगोन दे आं नोंनि बिमासो उन्दैनिफ्रायनो दावदै बायसि लायै लायै नोंखौ फेदेरबाय गोलाव खालामबाय दिनै नोङो आंखौ बेफोरबायदिसो खालामबाय आं एथ'ग्राबो गाज्रि नङालै आबा आं मानो बुथारनो दे नोंखौ गथ'आ आंखौ इसेबो सैला सोर पापिया लागायना होनाय रिसिभ खालाम आबा रिसिभ खालाम नै रिसिभखौनो खालामा दाननासो होबाय नुदोंना बिफा सेलबारिया आं फन हरबाथाय रिसिभखौनो खालामा बिमाखौनो इसेबो नायनो हाला बेफोरो गासिबो नोंनि थाखायनो जाजोब्बाय सेलब्रायनि फरायनायासो आद्रा थाबाय मालाय फरायबावगौमोन नोंनि थाखायनो दा बियो गुवाहाटियाव थांबायना न' नागारनानै मोनसे खोथा बुंनाय नोङो नोंनि फिसाजो बांबुलिखौ बुथारमानायमोन नामा आंलाय मानो गावनि फिसाजोखौनो मानो बुथारलाबायनो बै जांगिला होननायासो बुथारदोंमोन आंखौ जायबा लाना खारदोंमोन बियो माथो नोंसोर लोगो नांनासो बुथारदोंमोननो नङालै बिफा दा कसम आं बुथाराखै सोरबाखि बिमाया गावनि फिसाफोरखौ बुथारनो हायो नामा नों बायदि मानसिया हानोबो हानाय बिफा नोंबो आंखौ शेक खालामदों नों जुदि बुथाराखैमोनबा हामानोथ' होनबा सेलब्रायनो सोर खिन्थानाय बेनो खिन्थानाय नङामोन ना नों बुथारदोंमोन खोमालै ना बुथाराखै आंलाय मानो बुथारनो मानो फोथाया नोंसोरो सोर पापिया लागायना होनाय सेलब्रायनो आङो बुथारदों होननानै बेसेबा अनखायोमोन आङो बेनिखायनोथ' गथ'खौबो लांफादोंमोन आङो सानै साथाम हौवा नांगौमोन आरोना नोंनोबो मा होनदों नोङो बिफा नोंलाय आंखौ मिथिखागौ माथो नाथाय दिनै आंखौ मानो बेफोरबायदि बुंखो नोंनियाबोथ' सानै आंजों आंनि खोथाया आलादा मिथिबाय आङो नों बायदि संसार गोनांखा मानसिफोरजों हाबा जायाखै मिथिबाय आरो बिनि उनाव आं हिनजाव थाखानायनि उनाव हिनजाव हाबा खालामबावाखै नाथाय नोंथ' हौवा थाखानायनि उनावबो नोङो गुबुनजों खारफाबावदोंमोन ना बेफोरबायदि जानाङा मिथिबाय मानसिया नोंबो फाग्ला जाबाय नामा बिफा थांखांनाय बाथ्राफोरखौ मानो बुरखांफिनदोंनो जियानो जाया मानो रांखावरि सासे गथ'आ नोंसोरनि थाखायनो जिउ खोमाना लाबाय नोंनि गाज्रि आखलनि थाखायनो नोंनि फिसाजोआबो थैदों मिथिबाय आं मिथिया नों बुथारदोंना बुथाराखै जिखिजाया नोंनि बै हौवायाथ' बुथारदोंमोन ना नों जुदि बेफोरबायदि खारफालाङामोनबा बेजों बुथारनोथ' हानाय नङामोन ना गासिबो नोंनि थाखायनो जाजोबदों बेनिखायनो साला सेलब्रायाबो नोंखौ नायनो हाला आंनो आंनि फिसाज्लाखौ नांफिनगौ मिथिबाय नोंनि थाखायनो न' नागारना थांबाय आं हाजार लिंहरबाबो फैला नोंनि थाखायनो फैया बा बिफायाबो आंखौ बेफोरबायदि बुंग्रा जाबाय आरो आंखौ बुथारदों होननानै शेक खालामग्रा जाबाय आंनि एसेबां मोजां संसार जानाया सोरनि नोजोर नांखौ सोर पापिया नंखाय बाखाय खोथाफोरखौ लागायना होखो आंनि आबा सेलब्रायनो
सान्थि होननायानो गैला जानो लोंनो उन्दुनो जेबो सुखु गैला आंहा गोथोक मोजाङै संसार जाबाय दङमोन सोर पापि नोजोर नांमारखो आंखौ एथ'ग्राब गाज्रि सानो बिसोरो बिफा फिसा इसेबो फोथायखाया नाथाय गुबुननि बाथ्राफोरखौबा पुरा फोथायखायो मायो गांजेमा गोसोमा नोंखौ फन हरदोंमोन औ आयै हा नोंलाय मानोथ' हमनांगौ फनखौनो हमनाङा ना दानना होनांगौमोन नाम्बार गोदानजों फन हरदोंलै आयै आं आरो सोर साननानै रिसिभ खालामबाय ओमफ्राय आरो बियो डाइरेक्ट रायज्लायखाबाय ओमफ्राय आंबो रागा जोंनानै मायबा मायबि बुंबाय ओमफ्राय आयै बिमाबोसो जासिगोननो मा औ आयै बेखौनो खिन्थानो थाखाय फन हरदोंमोन पापि हिन्जावा साला इसेबो लाजिनायबो गैया आबौ अनसुमा नों बेफोरखौ मा खालामखो थारैनो नों बिमानैजोंनो थै आयै अनसुमैया जोंखौ मानो बेफोरबायदि खालामखौ दे गांजेमा गोसोमाथ' गुबुननि मानसि बियो जोंफोरखौ जेबो बुजिया जेबो सानाबो नाथाय अनसुमैया मानो जोंफोरखौ बेफोरबायदि खालामनांगौ इसेबो मानो लाजिनाय गैया आयै अनसुमानिया आरो बोरै बिदि जालांखौ बे मानसिया एथ'ग्राब मोजांमोन बियो मा महिनि होखो अनसुमानो बे गांजेमा गोसोमा मोनथियाहाय गथ'आ एसेबां मोजांमोन बोरै बिदि जाखो सानबाथाय फाग्लि बायसिसो मोनो आङो गामियावबो ओंखारलांनो हाया मोनथिगौना बिराद लाजिनाय मोनो आङो अनसुमा बिमाया बेफोरखौ मोनथिबा सहायनोनो हानाय नङा बेथो आं बिराद गिबायसो दङ बिमाखौबो आयै बे गांजेमा गोसोमा ओरैबायदि खुसिना अनसुमाखौ लानानै थोरगोआव मोनहैनाय बायदि मोनदों दा बियो जि मिनि हाले हाले फन खालामदों आंखौ खिन्थाहरदों माने ओरैबायदि खुसि बिसोरनि खुसिया बारा दिन थायालै आयै फाबनांगोन नों थिगखौनो बुंदों रामसिं जोंफोरखौ एथ'ग्राब दुखु होनानै बिसोरो एसेबां मोजाङै मोनजायाथ' बिसोरनि संसाराबो मोजां जानाय नङा सोर खिन्थानाय बिमानि बियै हाबा जायो होननानै पापिफोरा साला आयै गोरोन्थिया आंनिबो दङमोनलै आं बे गांजेमा गोसोम पापिखौ हाबाखौनो खालामनाङामोन गासैबो बिमानि थाखायनो जाजोबदों आरो बुंनो थाङोबा बिमायानो आंनो ब्रा ब्रा हरदों आंनिफ्राय फैसा मोनजानानै आङो गाबोन बिमानि न'आव थांगोन थांनानै ओरैबायदि बुंना फैगोन गासैबो बिनि थाखायनो जाजोबदों बेनो बिमायानो बिमानि थाखायनो बिमाया लभियामोन नालाय ओजोंबा फिसाजोनो आरो गोरलै सेंग्रा नांगौ नोंनि जिउखौसो धंस' खालामबाय साला पापिफोरा बै दाउबुस्रियाबो नोंखौ बासिबाय फैबानोथ' जायोमोन ना एथ'ग्राब मोजाङै मोनजालांगौमोन संसारखौ रावबो रायग्रा मानसिबो गैया रावबो बुंग्रा मानसिबो गैया फैसा थाखानिबो जेबो आंखाल गैया जों बायसि न'खराव हाबा जाया सोर बायसि न'खराव हाबा जागोन दे आरोथ' बे दाउबुस्रिया बैसोबो जाबाय नुनायावबो बारा साइस गैया माखौथ' बासिनांगौ जाखो बियो नोंखौ नोंहाबो ग्रह'सो नांदों खोमाहाय मोनथियालै आयै मानोबा बेफोरबायदि जाबाय दङ आंजों माथो मोजां दिनानो फैला आयै बिसोर सानैखौ नुबा खिन्थु आङो नागारनायाव गैयालै आं बिसोरखौ बुथारथाराबाबो बुफ्लांथारगोन आं बिसोरखौ पापिफोरजों नांनानै जेबो लाब गैला बिसोरखौ बुंनानै बिसोरखौ दांनानै आखाइ गाज्रि खालामना लानाङा नुबाथाय आङो रागावनो थानो हानाय नङा खोमालै बुफ्लांथारगोन आं बिसोरखौ बिसोरनि थाखायनो लासिं सिं जिउआवबो सान्थि गैला मैया आङो रामुसिंनो फन हरनायखौ खिन्थागोन ना खिन्थाया जादों र' आङो अनसुमानो ना फन हरनायखौ मोनथिबा आंखौ गाज्रिसो मोनो खिन्थायादो थाथो मोनफैसिगोन र' आंना सनाया आंनि लोक्षि सना माइनाव नोंनि आफा मोनफैसिगोन र' बारा गोबाव गैला जों बिमा फिसा सानैबो आफाखौ नेबाय दङ न' जों सानैबो थानानै बरिं जायो न' बेसेथ' थाबाय थानो न' सानैजोंनो बाहेरावबो ओंखारनाय जाया बिथिंजाय आफायाबो एथ'ग्राब गोबावसो मोनफैयो न' सना मोनफैसिगोन र' आफाया अनसुमाया बेबिखौ खम अनगोन आं बानोबो होगोन बेखौ खिन्थु बामनोबो होगोन बानोबो होगोन आं बेखौ बानो होनानै आंहा न'नि खामानिखौ मावबाय थानोसै आरोना ओंखाम ओंख्रि संनोसै सफैसिगोन र' बेफोर दिनाबो बारा गोबाव गैला आं नेबायसो दङ बे दिनखौ बिमा सफैबाय आङो सफैबाय नोङो बिफा नै जोंहा बिमा फिसा रायज्लायबायसो दङमोन नंगौ मा रायज्लायसोनाय बिदिनो जों सानैजोंनो बेसे थाबाय थानो बरिं मोनलायलाङो नोंबो आरो बेसेबा गोबावजोंसो फैयो सानसेया थानानै हरावसो फैयोना बेफोरखौनो रायज्लायबाय दंमोन जोंहा बिमा फिसा उफाय गैया सना थाङाबाबो जाया औ
मिथिगौ जोङो थेवब्लाबो सैमायाबो मा सोंबाय दङ सिखावफोरसो फैदों नामाहाय अबाव सिखाव फैनो दानो 8थाल'सो जाबाय बिदिनो असिना मानसिफोरखौबो सोङोना बिसोरो ओंखाम जानोसै नामा ओंखामखौनो सोंनो आङो जाथ' आरो फैनायाव साहाबो लोंना फैबाय नङाबा नोङो जाग्रो उखैदोंबा नोङो उखैबाथाय नों जाग्रोनांगौ सना आंखौ नेबाय थानाङा नोङो प्रेगनेन्ट ना सना बेनिखायनो आंखौ नेबाय थानाङा जानांगौ आं आरो हारसिं जानो मोजां मोना आरो आफायावनो उखैनाय मोनालै मालाबाल'सो उखैयो ओमफ्राय उखैबा माबा मोनसे जाना होखाबाय आङो उखैबा जाना होनांगौ आंखौ नेबाय थानाङा आं नोंखौनो नेबाय थागोन आं हारसिं जानो सुखुवा ओमफ्राय माबा दरमाहा मोननो जाथ'वाखै न' माने दरमा मोनबाथाय आंनो माबा गस्ला नांगौमोनलै कुर्ता दे जागोन दे नों दहायनो बुंनांगौ आं बायना लाबोगौमोन आंनाव फैसा दंखायो नङा माने दरमाहा मोनबा बायगोन सानदों आङो माने आंबो शपिं खालामनो थांगोन नोंजों बिदि सानैबो शपिं खालामनो थांनो लुबैसिगोन आङो नंगौ दे जागोन दे बारा दिन गैला र' सप्तासेफोरल'सो दंबावो होमबा बारा दिन गैला दे ना गैलाथ' र' हेलौ सियाल बोराय मा खालामदों आब'? दङ आङो ओरैनो नोंलाय आंबो दं दे आब'। ओरैनो खौरांफोरा मोजांबा? औ मोजां दे आगै ओमफ्राय आयालाय माथो खालामदों मोनथिया आं आब'। मोनथिया आङो गुवाहाटियावसो खामानि मावनो फैबायलै आब'। आयौ मानो नोंना फरायनायानो कमप्लिट जायाखै माथो आं न'खौ नागारना फैबायलै आं न'आव थानो हाया जाय न'खराव बेफोरबायदि बिमा थायो आं थानो हायालै जेबो गेरेन्टि गैया जुदि नोंखौनो बुथारनो नागिरदोंबा आंखौबोथ' मालाबाफोर बुथारनो हानाय ना बेनोथ' सियाल बोराय थेवब्लाबो नोंसा आफाया फैनो होआखैमोन थेवब्लाबो फैबायलै आं आब'। माने आङो ना आइनि मोखांखौनो नायनो हाला मिथिगौ ना जेब्लानिफ्राय आं बाथ्राफोरखौ मोनथिदोंना अब्लानिफ्रायनो आं माने आइखौ नायनो हाला आब'। आंनो नाङा बेफोरबायदि बिमा दुखु मोनो आं मिथिगौ ना जोबोद दुखु मोनो आं आइखौ बेसेबा अनोमोन नाथाय आइया बेफोरबायदिसो ओंखारबाय आं मालाबाबो सानाखैमोन आइयादि बेफोरबायदि ओंखारगोन होननानै आं आइखौ जोबोद अनोमोन आब' नाथाय बेफोरबायदिसो गोसोखौ हमथाना था सियाल बोराय माथो बुंबावनो आरो गुबुननि बिमाफोराथ' बेफोरबायदि नङा नाथाय जोंफोरनि आइया मानोबा बेफोरबायदि मालायबा गुबुननि बिमाफोरा गाव जायालासिनोबाबो फिसानो होयो लागिबा गावगायानो थैगोन थेवब्लाबो फिसाफोरखौ थैनो होआ नाथाय जोंफोरनि आइया मानो बेफोरबायदि आंबो सानबाथाय जोबोद दुखु मोनो जायबा आंखौ फिसिदों उन्दैनिफ्रायनो बियोथ' आंखौ गावगायनि असे फिसाजो बायदि अनो गावनि असे नङाबाबो नाथाय जोंनि बिमा रांखावरिया औलै आब' आं जोबोद दुखु मोनो ओरैनोथ' आंखौ आइया उन्दैनिफ्रायनो बेसेबा अनबोदों थेवब्लाबो गिनाय मोनो आं आब' जेबो गेरेन्टि गैया बेफोरबायदि बिमाफोरजों नोंखौनो जुदि बुथारनो हायोबा आंखौबो हागोन मिथिलालै मानो बेफोरबायदि मैथास्रि देनाय सियाल बोराय दोनथ'नाय सोरबा फैदों र' दे उनाव रायज्लायगोन दे सोरो नोङो हाब नोंलाय सोरो मा सोरो माने नों सोरो आं सिनायाखै नोङो सोरो बुंग्रोब्रा आङो जायदं मैथास्रिया मा जायो नोंनि मैथास्रिया अबाव थांदों मैथास्रिया आंनि बिमा आरोलै मैथास्रिनि फिसाजो माने बियो हाबा जाबावदों आगोलाय माथो आंजों गथ' जायाखैमोन ओमफ्राय उनावलाय बोरै जाखो गैया आया सोरमोन नोङो नोंसा आफायालाय नोंसा आफाया दंना गैया अबाव सोरबा माबा गिखांनायसो मोनबाय आङो माबा आखुफोरसो खोमा मा सोंलाबायदों सोरबा आरो नोंसा आफायालाय होनना मानो सोंखो बियो गिनायसो मोनबाय आं माल आंना आफा गैया मा आफा गैयालै नोंसायालाय अबाव थांदों सोर नोङो गैया आया नोङो उनाव फै आया गैया एसेबां साहस नों आंखौ होखारहरदों उनाव फै होननानै अबाव थांदों नोंसाया आया सगाव थांदों मोनफैथ'वाखै गिनायसो मोनबाय आङो सोरबा बियो दाखुबायसि सान्स मोनबानो खानसैलै आं बेनिफ्राय अबावबा आंखौ माबा माबि खालामना गालांबा सेस मेगन सेगन बख्ल'ना लांबा मा जागोन सहनजाथ' नङा आं खानोसैलै बेनिफ्राय खानोसै आं मार गिबाय थफ्ला थफ्लि लाबोलायदो मानसि खावग्रासो खोमा माला फैगोन नोंसाया मा टाइमाव खारजादों बेनिफ्राय खारगासिनो खार
खारबायसो माथो माने मैथास्रि हाबा जादों आरो ओमफ्राय आंनि न'आवसो गोरजिया लाखिदों हौवाखौ बुवा मैथास्रि बुवा मानिनांगोन नोंखौ नोंबोसो माथो बैथालि बिदि सानाखैमोन आं नोंखौ र' फैग्रोथों र' आरो हौवाया अबाव थांदों